जोबथारनायाव दिनै दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय धोरोमखौ लानानै सोंखारिलायनायनि सायाव गावनि गोसोबादि बुंनाय रावसो। थारैनो बे समाव दुलाराय बाथौ गौथुमा खृष्टान धोरोम लानाय बर'फोरनि फारसे जेबो हेंथानि बाथ्रा गैया होननानै फोरमान खालामदों। गासै बर' माहारिफोरनि गेजेराव गावजों गाव एना एनि गोरोन्थि बुजिलायनो नाङा होननानै खेंफोरथि होयो। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट P60